न'आवनि लाफा आरोना नै लोगोफोर खादों आङो दहाय बिराद गोथावखा आरो गोबोरखि हासारनिनो मुलि थुलि जेबो होनाय गैया न'निनो गोबोरखि हासारनिनो आरो बियो जा मोजां जाखादोंमोन लाफायाबो जाबाय बिराद मोनजाबायबो ओमफ्राय नै आङो सायनानै लानानै सुनानै लाबाय ओमफ्राय संसै आरोना बेखौहाय ओरैनो सिम्पोल रुनोसै आरोना लोगोफोर खारै एसे होनानै दै एसे होनानै रुनोसै थाव होला नै बेखौहाय ओमफ्राय आङो गेसाव बहायना होबाय नै संख्रि एसे हरनोसै आङो ओमफ्राय दै एसे होनानै खोबनानै दोनसै आरो आङो ओमफ्राय नाबो दं आरोना नाखौ हालदैजों संख्रिजों फुननानै दोनबाय आङो दसे ओमफ्राय मेरिनेट खालामनानै दोनबाय ओमफ्राय नैबेयाव एवहरनानै संहरनोसै आरो आङो नाखौबो जाहांबायानो आंना ओमफ्राय आङो एबारावहाय खारै एसे हरना होनोसै मोनबाय आंना ना एवनाया दा एवनाय माने नाखौ बिदै एसे होनानै जेब जेब दोनबाय आङो एबार गोथाव जानोसै